सामोलथाय थांनाय बर' रावखौ खुलायै बर'निबो मुङै मानसं राव बर'निबो मुङै कम्युनिटि बर' राव सोमावनानै लानाय अब्लायके सनाय आरो गियानके तुमावै थांगो बे तुमावै थांनांके सुदु भारतआ साइसन बकुमाया बरनि रोगे बरनि सिनिमुंनि रोगे बरनि दखानि सिनिमुं बरनि कामिनि सिनिमुं बबो तुमाव जों आगे सिनि अब्लायके नारक लाइमेन गामिनो चिनि लामारो गुबुन बुं स्लाइजानि कायो चिनि कामिरो गुबुन स्लाइजानि कायो चिनि पैसा दैमा खारखाय फुंबाय बुं स्लाइजानि कायो जों आगे सिनिनो खायके चिनि थायरनो चिनि लाइथांनाय लाइमानि बुंनि लाइमानि के आसु लाइके जों तुमाया उनथामो तुमके ताबो अरो नोगोर जमातियानि जे पेपालानि जोंरो फायलेमनि अमानि बाबा सिनिया ओ कामिनि कायसा सिनिमो अरो मुथां सिनोगोर जमातियानि उनथानो तोला कामिनि जे जेमानि सिनि जतो ताको हाउ उमांथं सुनु गभर्नमेन्ट बिया उमांथं चिनि तोला कामिनि जतो बर'नि सुनु तोला कामिनि बिया चिनि जतो इफ्रासानो याफाजा जों अनो ओ गभर्नमेन्ट तंगो गोरिबो ताबो जे तंनाय तंगो गोरिबो जों जतो थाता गोरिनाय हायन उमांखौनो जों नाय तोल मानागले नोगोर जमातियानि बुफा हिसाबै सामनि थांखे बाहाय तंनायबो जों जोबोरनि पलिटिकल लाइफ बो स्टूडेंट केएसएफ लाइफा बरनि परे फ्यूजेस लाई एमएलए था मिनिस्टर था बरनि को होतोंसि बुफा हिसाबै आंता गुनि कमाव जों लाइफरो फैला जे कप्तान आंबाबाय फोरोंगारनि कप्तान था बेरागाना साबोनो गेन्दाब्ला आनिमो तामोख्लायमोन आरो तामोख्लायनाय आउ ओंके सावरायनानै निके उनसे कबरनो जों थानांगो किन्तु कबरनि कप्तान कबरनि कप्ताना कबरनि सुनाय बयरो